그러니 따난다 그러시긴가 기타 사비트레 시다 뭐 강수리 약공수리 기록수리 야이 차파게 능 차바 파이정어 에이 좀더 따버 기랑 짜이타가 능 기랑 짜가 있다면 기사나다 아람 캬 저거나 에이 주다 콩데 무섭 니노 기랑 짜도 예 무나마니 기 주다 콩데 ए बाबू भैया नों साइमिया दाबा चंखि नांजाक जुदा कानो दिमाग नों कुरोय कुनो कुरोय नायदि बाबू भैया स्टाइल बाय तंग दिनो काहाम क्लायोय बने कक ताखना दि मुसुकनि आं नौनि नखमानि 5 मिनिट थाका ताबरे माइमु मुया ख मुसुक र संदि थानि बारे बार साव नंना ब्यूटीफुल क्लाय वाव मुसुक बुसा चनो सिदा गिसाय नंना बारे बार साव न रटेबो बदिया न दिजन न ओ सुई बुसा आन बिहिब्यांगो नुंसारे आन बिहिब्यांग सारे निनो मोबाइल सारे परिसर खायदि खि नांजाक र बग गाज्रिमानि गाहामखले खोनाबा होना रोङोना डाइरेक्ट नन सारे या त म आने र फाइसे कानेव आन पुनलि आङजु आं चां तनि मानि रां चां एगे तनि मानि सेसा ना चांदे आन पुन अरे बाबा दागदो खेने उजां आनि पुनटा रे रां चां दुब सात्राय सगय तनि मानि आं और पुनजि ताङो आनि नाला आनि ग्रिखा आइ पिटान आव बाव बाया नुं सारे तानानि पुन सब कलकार ताइबायसा नङा पुन तांगारि पाल तेवायसा नागरि नुं कक्सरि नो कक्सरि तिताव हेलो दाम जों साइदआव ए पार्टी